Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ दा फाइनाली मोनखाबाय एडमिट बेनो जाबाय भाइभा टेस्टनि फरेस्ट साख्रिनि सायाव दा बेखौ जों सावरायगोन माबादि ड्रेस गानोबा मोजां डकुमेन्टसा मा नांगोन कुइसन मा सोंथावगौ एलपि इउपि मेरिट लिस्ट माब्ला मोनगोन BTC सेक्रेटारि आरो Gr-4 फाइनाल रिजाल्ट थ' बिनि सायाव जों सावरायगोन जे बबे रिजाल्टआ फैग्रोयोबा जोंहा चान्सआ बारा थ' बेखौ जों बेयाव कभार खालामगोन जास्ट मोनसे एनालाइज खालामगोन जाय नोंथांमोना Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट भिडिअ नोंथांमोना मोननो हायो नैबे भिडिअ एसे गोलाव जागोन नायजोब नोंथांमोना गोबांथार माने पइन्ट्सखौ मोनगोन जाहाथे नोंथांनि थाखाय हेल्पफुल जानो हागौ ओके दा जियानो जा जों थांग्रोनो फार्स्टआवनो CSP पर्टेलाव दायो जों फैबाय CSP पर्टेलाव फैनाय लोगो लोगो लिंकआ जोंहा मोननै फैदों Gr-1 मोनसे बेनिफ्राय Govt मोनसे जेराव दङ नोंथाङा माने डाउनलड खालामदो आरो एसे आपग्रेड जाबाय पर्टेला जानो हागौ बिथांमोना आपग्रेड खालामबाय जानांगौ ओके जियानो जा बे मोजां जाबाय दानिया जोङो जायखिजाया लिंकआव क्लिक खालामबानो एडमिटखौ मोनगोन थ' बेखायनो जोङो Govtआवनो क्लिक खालामबाय नोंथांमोना मबाइल नाम्बार बेनिफ्राय रल नाम्बारखौ होनानै सार्च खालाम अब्लानो नोंनि एडमिटआ डाउनलड जागोन ओके दा जेब्ला नोंथांमोना लगइन खालामगोन अब्ला फरेस्ट गार्ड बा फरेस्ट गार्ड मोनगोन बेनिफ्राय डाउनलड एडमिट कार्डआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना एडमिटखौ मोननो हागोन दानिया जों एडमिटनि गाइडलाइन्सखौ नायनोसै मा दं आरो दा बे जाबाय एडमिट कार्ड दा फट'खौ नोंथांमोना सिथाबनांगोन दे जेब्ला भाइभा टेस्टआव थाङो फट'खौ लांफानो जाबाय सिथाबनानै देन बेनिफ्राय नोंनि एड्रेसा थाबाय ओमफ्राय रल नाम्बार थाबाय आं बेखौ ब्लार खालामबाय बे जाबाय अनलि भाइभा टेस्ट एबा अरेल टेस्ट लानाय जागोन बेखायनो नोंथांमोना माखासे फल' खालामनांगौ गाइडलाइन्सखौ दा मा दं आरो गाइडलाइन्सआ जों बेखौ नायनि दा बे जाबाय एडमिटनि डेटआ जाबाय 23 जुलाइ ओके देन बेनिफ्राय रिपर्टिं टाइमा जाबाय 10 AM निफ्राय बेलासिनि 5 PM सिम दङ साइन्स कलेज क'क्राझाराव बेखौ लानाय जागोन थ' बेखायनो फार्स्टआव नोंथांमोना कल लेटार अरिजिनेला बेखौ लांफाथारनांगोन लोगोसे आइडि प्रुफ एनि वान आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड जि दङ बेखौ लांफानांगोन नाम्बार 1 ओके एन्ड सेकेन्ड नाम्बाराव बुंदों नोंथांमोननि पासपर्ट फट'ग्राफा बेखौ एडमिट कार्डआव एबा कल लेटाराव सिथाबनांगोन बेखौ लांफा ओके देन थार्डआव जाहैबाय नोंथांमोननि क्वालिफिकेसन डिटेल्स गासैबो अरिजिनेलखौहाय नोंथांमोना लांफानांगोन मानोना डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामगोन बेनिफ्राय अके बासो नोंखौ भाइभा टेस्टआव एलाउ खालामगोन जुदि प्रब्लेम्सबा नोंथांमोना मोजाङै नायखा जाहाथे केन्सेल जायै बायदि अके जाहाथे टेनसन जायै बायदि बै समावहाय मबाइल फन्स बायदिसिना बेखौथ' लानो मोना बेखौथ' मिन्थिखागौ बारा बुंबाय थाला दा बेखिनियानो इम्परटेन्टआ देन बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे रिपर्टिं टाइमाव सहैयो इन्टारभिउ हलाव साइन्स कलेज क'क्राझाराव दे दा बेनो जाबाय गाइडलाइन्स बेनिफ्राय ड्रेसआ मा थ' ड्रेसनि सायाव भाइभा टेस्टनि टिप्सनि सायाव दा जोङो ड्रेसनि सायाव जोङो डिसकास खालामबा दा जोङो फार्स्टआवनो जोंहा बयसफोरा एबा हौवाफोरा अके फार्स्टआव नोंथांमोना मा बेनो जाबाय मिन्थिखागौ जे भाइभा टेस्ट होनो थाङोबा लास्ट स्टेजआ बेनो बेयाव फर्मेल ड्रेस नोंथांमोना गाननांगोन अके फर्मेल ड्रेस नोंथांमोना गाननो हागोन हौवाफोर जा हिन्जावफोर जा बाट मेक्सिमाम हौवाफोरा फर्मेल ड्रेस नोंथांमोना गाननांगोन अके नोंथांमोना शार्ट कालारा जि बेखौहाय जिनोखि सिम्पल कालारखौ गानबानो जाबाय जेरैहाय नोंथांमोना व्हाइट कालार बा ब्लेक कालार बा जिखुनु जाया नोंथांमोना एसे मोजां कालारखौ गानबानो जाबाय जाहाथे नोंथांमोनखौहाय माने एसे मोजां नुयो आरो अके देन बेनिफ्राय हिन्जावफोरा ट्रेडिसनेल ड्रेस गानोबा आं सानो बेस्ट जागोन कारन बे जाबाय जोंनि BTC जागोनथ' स' दख'ना गानोबा साबसिन जागोन एन्ड गुबुनफ्रा सारि गाननो हायो बे बिथांमोननि बाथ्रासै एक्सुवेलि जेराव कम्फर्ट बेखौ गाननो हागोन बाट आंनि मथेब्ला दख'ना गाननाया बेस्ट जानो हागौ हिन्जावफोरनि थाखाय बाट हौवाफोरा फर्मेल ड्रेस आरो भाइभा माबादि सोंगोन बेनि सायाव जुदि नोंथांमोना माखासे टिप्स नांगौबा ब्लगिं चेनेल दङ गाबोन बेनि सायाव प्रपारलि भिडिअ नायजागोन स्क्रिनाव होदों दायो दा नोंथांमोना बेयाव साबस्क्राइब खालाम भाइभा नि टेस्टनि सायाव अके भाइभा टेस्टनि सायाव नोंथांमोना हेल्पफुल भिडिअ लाना फैगोन मा टाइपनि सोंथावखौ एन्ट्रि एन्ड एक्जिट एबा फैनाय टाइमाव बा गेजेराव एन्डिंआव माबादि डिसकास खालामनांगौ बा रायलायनांगौ बिनि सायाव नोंथाङा मोजां शेयार खालामगोन दा बे थांबाय दानि जों थांसै नेक्स्ट स्टेज बेनो जाबाय जोंहा एलपि इउपि टेटनि सायाव स' दायो जों फैबाय एबार टेटनि सायाव टेटनि जिनोखि एलपि इउपिआव गोबांथार पस्ट दङ 1000नि खाथियाव दङ अके देन बिनि डकुमेन्ट्स भेरिफिकेसना जोबदोंना जोबाखै जों बेयाव क्लिक खालामबा मोनगोन आरो लोगोसे बबे रिजाल्टआ फैग्रोनांगौ जों बेखौ नायगोन मानोना गोबांथार बाथ्रा हाबना दङ जे सोर मायाव साख्रि मोनगोन अके बेनो जाबाय नै डकुमेन्ट्स भेरिफिकेसन होनोबा थ' बे जागायबाय 19 अके स' 19आ बेनो जाबाय लास्ट 19आ बेनो जाबाय लास्ट आरो 13,060 जन केन्डिडेट्स दङ बे जाबाय एलपि आरो इउपि लेभेलाव
दा बिनि क्वालिफिकेसन होनोबा हमना ला HS पास दङ बाव आरो लोगोसे डिग्री पास दङ बे पोस्टआव अके थ' बिथांमोनाबो मा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडआव फरेस्टआव एग्जाम होदों एबा पास जाना दङ ओंखायनो मा जागोन दा गभर्नमेन्टआ सानदों सानाखै आं बेखौ मिन्थिया बाट आंनि मथेब्ला अके बे जेनाखि बिथांमोननि 1000 पोस्ट दङ LP UPआव थ' बिथांमोनखौ थाबैनो माने डकुमेन्टस भेरिफाइ जाखाबाय नालाय डाइरेक्ट साख्रिखौ होनांगौ अब्लानो बिथांमोना जेनाखि बै समाव HS पासआव माने डिग्री पासआव पास जाना दङ बा फरेस्टआव पास जाना दङ बा ग्रेड 4आव जाना दङ बिथांमोना जुदि टेटआव जुदि साख्रि मोनोबा बै जेनाखि थालांनाय पोस्ट एबा थाबोनाय पोस्टफोराव माने बिथांमोना साख्रि लानाय नङा स' डाइरेक्ट बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होनाय लोगो लोगो बिथांमोना स्कुल लेभेलाव फोरोंगिरि जाहैगोन 1000 जन मानसिया बाव खमायब्ला अब्ला उननि केन्डिडेट्सफोरा चान्सखौ मोनगोन बेखायनो आं सानो गभर्नमेन्टआ बुंनाय बादिबा 25 निफ्राय 30 जुलाइआव एपइन्टमेन्टखौ होगोन होनना बुंदों ना अब्ला जुदि 25 खालि जुदि जुलाइआव होमारोब्ला 25 जुलाइ होमारोबा गुबुन गुबुन पोस्ट नेक्स्टआव माखासे केन्डिडेट्सफोरा माने चान्सखौ मोनगोन आरो अके थ' बेखायनो चान्सआ बेनो जे LP फाइनाल रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ खारन बेयाव गासैबो माने भेरिफाइड जाखाजोब्बाय नालाय बेखायनो डाइरेक्ट बेखौहाय साख्रिखौ होग्रोनो हायो सरकारा गोसो जायोब्ला दा बेयाव थांबाय देन सेकेन्ड आपडेट जुदि बेयाव थांनाय लोगो लोगो बेनो जाबाय ग्रेड 4 थ' बे ग्रेड 4 नि क्वालिफिकेसन होनोबा क्लास 8 निफ्राय आप टु 12 पास दङमोन ना बे जाबाय मोनसे 275 पोस्टआव आरो 193 नि बे पोस्टआव क्लास 8 पासनिफ्राय आप टु डिग्री पासआ एलिजिबल जादों थ' बिथांमोनखौबो डाइरेक्ट साख्रि होनाय लोगो लोगो मानो होनोबा खालि अरेल टेस्टल'मोन नालाय डाइरेक्ट साख्रि होयोबा बिथांमोनखौ जयनिं खालामनाय लोगो लोगोनो आरोबाव HS लेभेल बेनिफ्राय डिग्री लेभेल आरो फरेस्ट लेभेलाव आरोबाव खमायबावगोन केन्डिडेटआ बेखायनो ग्रेड 4 नि रिजाल्टखौ थाबैनो बिथांमोना होयोबा जोबोर मोजां जागौ अके माने गुबुन उननि चान्सआ माने मोनबावगोन आरो जायनाखि केन्डिडेट्स अके माने केन्डिडेट्सआ गोबांथार माने खमायबावगोन दा ग्रेड 4आव होनोबा हमना ला जोंहा 1000 थाबाय बेनो जाबाय LPआव देन 468 ग्रेड 4आव दङ बेखौ होनाय लोगो लोगोनो गोबांथार पोस्टआव साख्रि मोनखांबा उननिया चान्सखौ मोनगोन अके बेनो जाबाय माखासे पुलिस लेभेला बेखौ लायोबा जोबोर मोजां जागौ एन्ड नेक्स्ट रिजाल्ट BCDC सेक्रेटारि अके 420 दङ बिनिया बाइबा टेस्ट दङ 15 नाम्बार बेखायनो बिनिखौबो रिजाल्टखौ होनानै बाइबा टेस्टखौ खालामनांगौ होमबानो थाबनो उनाबो चान्स मोनगोन आरो बेखौ होखांनाय लोगो लोगो बेनो जाबाय HS लेभेल दङ डिग्री लेभेल दङ टेक्निकेल नन टेक्निकेल बेफोरबायदि रिजाल्टखौ 30 जुलाइनि खाथियाव होनानै 10 आगस्टनि सिगां फाइनाल लिस्टखौ होनो हायो जुदि सरकारा नाजायोबा दा जियानो जा जिखुनु जाया बे जाबाय उननि बाथ्रासो आंनि एनालाइज खालामनाय जायखिजाया LP 1000 पोस्टनि रिजाल्टखौ थाबैनो होनांगौ आरो होयोबा जोबोर मोजां जागोन आरो दा बेस्ट अफ लाक थाबाय बयनिसिमबो जाहाथे नोंथांमोना नेक्स्टनि रिजाल्टखौ नेयो जानो हागौ गाबोनबो फैनो हागौ माबा मोनसे रिजाल्ट एबा समफोरबो फैनो हागौ जायखिजाया बे सप्तायाव रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ अके हमना ला 20 निफ्राय 25 नि जुलाइनि गेजेराव रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ दा बेनोमोन दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट देन बाइबा टेस्टनि सायाव नोंथांमोना भिडिअ मोनगोन आरो बे बाइबा टेस्टनि सायाव नोंथांमोना लास्ट टेस्ट बेयाव मोजाङै फाइनालखौ नोंथांमोना एकदम मोजां होनांगोन होमबानो मेरिट लिस्टआव फैनाय चान्सआ दं नाथाय मोनसे बाथ्रा बाइबा टेस्टआव फरेस्टआव नाम्बार होनाय गैया इन्टारनेलि माबाफोर एक्सुवेलि मा डिफेन्स लेभेलाव जेब्लायबो मेन्टेलि आरो फिजिकेलि माने फिटखौ नायनाय जायोथ' स' बेखायनो मा नोंथांमोनखौहाय बाइबा टेस्टआव माखासे जाज खालामगोन दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट एन्ड नेक्स्टआव जुदि हरखाबै जुदि रिजाल्ट फैयोबा नोंथांमोना जेब्लायबो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन